चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि महरगिरिफोर लोगो हमलायनायजों लोगोसे खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ रनसायधाम गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंलाङो। मख'नो गोनांदि हानजा मोसानायनि सेथि बान्थाखौ मोननो हादों बिजनी हालामनि सोरजि आर्ट एबा कालचार हानजाया आरो नैथि मोननो हादों बिजनीनि फानबारि हारिमु आफादा। लोगोसे देमसि मोसानाय सेथि बादायलायनायनि बान्थाखौ मोननो हादों दतमा हारिमु आफाद आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों बेंटल ओनसोलनि खोरोमसारनि हानजाया होननानै फोरमायो चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि आफादगिरि बि बिखा बसुमतारिया। ओरैहाय बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय इएम रनजित बसुमतारि, एमपि जयन्त बसुमतारि, इएम साइखं बसुमतारिजों लोगोसे मिरु बिसिएएनि दैदेनगिरिफ्रा। गिबियावनो जोबोद गोग्गानायजों आङो साबायखर जासिगोन जे जोंहा चिरां जिल्ला महरगिरि आफादा ब्रैथि बैसागु खुंदों आरो बे बैसागु खुंनायाव लांदां बैसागु एबा उदां बैसागु जाय जोंनि आंगो बैसागु जेराव जोङो बैसोनि फाराग लायालासे गासैबो थाखोनि सुबुंफोरा रंजानायनि मोनसे खाबु मोनो आरो बे जोंनि एकदम गोदोनिफ्राय सोलिनाय मोनसे रंजानायमोन आरो बेखौनो दिनैहाय बिथांमोनहा खुंफुंदों जोबोद मोजाङै बेखौ फालिदों। बेजों लोगोसेयैनो बिसाया टीम सं मोनसे बेखेवनायनि हाबाफारि दङ बेखौ बेखेवदों। आंखौ लेंहरनानै बेखौ हाबाखौ मावफुंनो होदों। आं बिनिखायनो चिरां जिल्ला बिसानि गासैबो टीमनि सुबुंफोरखौ आङो गोसो गोरबोनि गोजोननायजों लोगोसे साबायखर जासिदों। नंगौ बर' हारिया जोबोद मोनसे जौगासार मोनसे हारिखामोन। बिनि हारिमुवा बिराद गोजौ, बिनि सोदोमस्रिया बिराद गोजौ। जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बर'फोरा मिथिंगानि बिखायाव संसार जाबोदों आरो बे मिथिंगानि मोनसे हांख्रायनाय मोनसे सम जेराव जोंहा गोदान बोसोर जायो, बैसागु फैयो, बेखौ जोङो जुग जुग रंजाबोदों आरो इयुनावबो निसय रंजालांनो हागोन। मानोना मोनसे हारिया थांनानै थायो होनबा बिनि हारिमुआव थांनानै थायो आरो मोनसे हारिया थैयो होनबा बिनि हारिमु आरो रावा जेब्ला थैयो अब्ला बे खाबु मोनामोन। नाथाय जेब्लासिम बर' हारियाव सानफिननाय फैबाय जे जौसाङाव जोङो मोसाबाय थायोब्ला जोंनि गुबै बैसागु खुंनायनि जेफोर ओंथि बे ओंथिया निसय गैया जागोन। बेखायनो लांदां एबा उदां बैसागु खालामफिननाय जादों आरो बे लांदां आरो उदां बैसागुआव बयबो रंजानो खाबु मोनो, खननो खाबु मोनो। मानोना बैसागुखौ खननानैसो रंजाखानांगौखाय बेखायनो बर' हारिनि सासे सुबुं हिसाबै बैसागुखौ मोजां मोनो हिसाबै बोथोर गोदानखौ बरायो हिसाबै मालाबा मालाबा बेबायदि माने बाहागो लाफादों। बेयाव निस्सय जाफुंसाराखै थेवबो हारिमुखौ मोजां मोनो, बैसागुखौ मोजां मोनोखाय, बोथोर गोदानखौ बरायनो मोजां मोनोखाय बेखिनि खामानिखौ खालामनाय जायो। दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बिसाया जिथु फुंनिफ्रायनो 8 रिंगानिफ्राय हाबाफारि लानाया जाहैबाय। फार्स्टआवनो जोङो फिरफिला बिरहोबाय, सेकेन्डआव जों मुंख्लंखौनो बिबार बावबाय, बिनि उनाव जोङो महरगिरिफोर लोगो हमबाय, बिनि उनाव जोङो बैसागु हान्जा मोसाबाय, बिनि उनाव जोङो देमसि जिथु सानै मोसानाय बादायनाय बे जाना थांबाय आरो जोङो माखासे जोंनि एवार्ड जिथु बिसायाव जिथु एवार्ड मोननाय बिथांमोनखौ जोङो बरायनानै थांबाय। दा मोनफ्रोमबो साइडनिफ्राय मोनफ्रोमबो जोंनि बे जिथु चिरां डिस्ट्रिक्ट बिसा मोनसे बैसागु फोरबो लादों बाव मोजाङै मोजां जादों। दा बाव बयबो जोंनि लेंहरजानाय आलासि बिथांमोनहाबो फैदों आरो जोंनि बे जिथु पारफरमेन्स खालामफैनाय बिथांमोनहाबो मोजाङैनो होलांबाय। दा सोरबा मोनसेयाथ' मोनबाय, गासिबोथ' मोनजोबनो हाया, दा बयखौनो होनो हाया। बे हिसाबै ओरैनो फार्स्ट सेकेन्ड होबाय, जोङो थार्डखौ होनो हायासै। बे हिसाबै माने जोङो बे प्रग्रामखौ माने जोङो बुंनो हायो मोनफ्रोमबो साइडनिफ्राय जोङो मोजांखौनो मोजां खुंबाय होननानै। लांदां बैसागुआव मोननै मोसानायखौ नोंथाङा पार्टिसिपेट खालामदों। दा बबे हानजानिफ्राय बबे जायगायाव देरहानो हादों? दा बिजिनि साइडनिफ्राय मोननै देरहानो हादों, ओमफ्राय ओरै क'क्राझार रामफल बिसोरनिफ्राय माने देमसिया मोननो हादों आरो। मा मा बक्सिस होनाय जादों? बक्सिसा जोङो बैसागु हान्जायाव जोङो 20,000 होनाय जादों, ओमफ्राय सेकेन्डआ 15,000, ओमफ्राय देमसियाव जोङो फार्स्टखौ जोङो 7,000 आरो नैथिखौ जोङो 5,000 होनाय जादों। फैबाय थानाय समाव माबायदि खुंफुंलांनो थियारि जादों आरो माबायदि सामलायलांदों? आंथ' दहायबो होनदों मैयाबो होनदों माने जोङो बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय
जोङो बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बा जोङो मोनसे गोथां दोननो थाखाय जोङो सिगां समाव जिथु लांदां बैसागु मोसानाय देमसि मोसानाय बेखौ लाजोबनांगोन आरो जों बेखौनो बिथा खालामनानै लाबाय दं आरो बे जोंना ब्रैथि खोलोब आं बेखौनो बुंनो सानो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ माने गोदोनि जुग जिथु मोसालांनाय बोखांफिन माने वारसपला दामनाय देनाय खाम जथा सिफुं बे जोंनि बर' हारिनि गोनांथि मानो होनबा हारियानो हारिमुवानो बर'नि हारि मोनसे सिनायथि बेखायनो आं बयखौबो खावलायो जोंहा ओरैनो टीम सं मोनसे जोंना मिउजिक भिडिअ रिलिज दंमोन दा बे जोंहा MP जिथु जयन्त बसुमतारी सार बिथाङा जोंनि स्पेशल गेस्टमोन दा बिथाङाबो फैनानै खोब गोजोननाय मोनलांदों आरो जोंनि बे मोनसे कम्बाइन मोनसे जों जिथु CDC बिसा मिउजिक भिडिअ खालामदों बेखौ बाख्नायलांदों बेनि थाखाय आङो सारखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जिथु लांदां बैसागु मोसानाय हानजा बादायलायनाय देमसि बादायलायनाय बाव जोंहा फेरेंगा सार माने बिथांनि नामखौ रनजित होनो रनजित बसुमतारी सार बिथाङा माने फैनानै बेबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो गोजोननाय फोरमायलांदों आं बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय आरो दा जोंहा लास्ट जिथु मोनानि भेराइटि श' बाव जोंहा जोंनि जिथु EM बिथांनि मुङानो जाहैबाय सावरायग्रा बसुमतारी दा बिथाङाबो फैदों दा बिथाङाबो खोब गोजोननाय फोरमायदों दा बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय बेखौथ' आरो बयबो मिथिखायो माने मोनसे प्रग्राम लानांगौआ इजि खोथा नङा बाव माने बुहुद नोङो खस्थ' मोनो आरो खस्थ'खौ आं जेबो साना मानो होनबा हारिनि थाखाय जिथु हारिमुखौ गोथाङै लाखिनांगौ आं जेब्लाबो रेडि खस्थ'आ मोनगोन बेखौ बयबो मिथियो खुंग्रा हिसाबै दा बावथ' अनेक नोङो बाव मेन्टेलि जायो फिजिकेलि जायो आरो फैसा थाखानि जायो दा आङो माने जोंनि जिथु टिम जोंनि बे जोंनि CDC बिसा टिम आंखौ बहुद सापर्ट खालामो दा बिथांमोननि सापर्टजों आङो खुंनो हायो आरो आं खुंबाय थालांगोन आं बेसेबांखिनि बिबान थायो बेखिनिखौ आं खुंबाय थागोन